Hello guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगाबागावनि न' सेफटियानो दं गाइस। स' गाइस दा फुंनि 6 बाजि जादों। स' बयखौबो गुड मर्निं। स' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो गासिनिबो जासिहरनाय थाबाय। स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने मोनसे जोंनि बर' फिल्म बिदिनो ट्रेलार हगारदों आरोना। स' बेनि ट्रेलारखौनो नोंथांमोननोबो दिनै आङो देखायनो सानदों। स' रिएक्सन खालामनो सानदों आङो। स' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। स' भिडिअ'आबो जोबोद मोजां जादों आरोना। आंनि बायदिब्ला माने बरियाखा आरो फिल्माबो नोगोद मोजां जागोन बायदि मोनखादों आङो आरो गाइस। थ' बिदिब्ला सुरु खालामलांनोसै गाइस। स' मोनसे फिसा इन्ट्र' होग्रोनि थुदो। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ जागायलांनोसै बांद्राय गोबाव खालामालासे। स' भिडिअ'नि टाइटेलानो जाहैबाय सायखं। स' मुभिनि नामा जाहैबाय नेमा माने सायखं आरोना। स' नायदोनि माबायदि सायखं। बे सरकारनि मानसिफोरखौ इसेबो फोथायजाया। दानो नों बादि स' गाइस भिडिअ'खौ माने मुभिखौ मोजां जागोन बायदियानो मोनदों। स' ट्रेलाराव नायनानै आरोना। बिदिनोथ' रावबो ओंखारबोयिनि थाखायनोथ' दिनै सासे गाबोन सासे बर' सेंग्राफोरा बुथारजाबोगासिनो। फाइटआवथ' बासि जाखाया आरोना। दाय गैयै गथ'फोरखौ बुथारब्ला आंबो दुखु मोनो। गावनि सार्थनि थाखाय गोबां फुराना आर्टिस्ट दङ गाइस। दाथ' मानास हाग्रामा सेराव अपारेशन अलाउट सोलिगासिनो दं। भिडिअ'खौ जोबोद मोजां मोनो गाबनाय मिनिनायफोरखौ आरोना। गोदोनिफ्राय नायबोबाय थानाय नालाय। बेफोर गासिबो नोंथांमोनाबो मोजां मोननो हागौ। गाहायाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आब'लिना एक्ट्रेसआ जाहैबाय। I want promotion. बरिया गाइस बरिया। नोंथांमोनाबो सुबिदा मोनो बेखौनो नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। मुभिया माबायदि जागोन। अरायसम नोंनि सायखं जानानै थागोन आं रैसुमै। स' गाइस बेनो। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। स' बे मुभिखौ माने रिलिज खालामगोना सेप्तेम्बर मासाव आरोना। स' नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय। स' बांद्राय गोबाव गैखाला। स' नोंथांमोना मोजां मोननो हागौ भिडिअ'खौ नायनानै। नोंथांमोनाबो माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। स' गाइस आंनि साइडनिफ्रायथ' जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों मुभिखौ। स' नेनानै थानोसै नायदोनि ना मा बुङो गाइस। स' नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय बेखौनो आं आसा खालामो। आरो नोंथांमोना बेखौ फुल भिडिअ नायनोब्ला लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन। स' नोंथांमोना बेखौ चेकआउट खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौबो लिंकआव मोनगोन। स' जायफ्रा चेनेलखौ आंनि सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गाइस। स' अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गाइस। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोनथों बाय बाय। जै बर' हारिनि जै।